गोदान बोसोराव गोबां गोजोनथाव खौरां दङ। बिनि गेजेरावनो गासै 1216 एलिमेन्टारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो 1664 सेकेन्डारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 3000 निख्रुइ बांसिन जोंहा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 141 हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचारनिबो एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ। दा बे गासैबो पस्टआव 6000 निख्रुइ बांसिन जोंनि लाइमोनफ्रा साख्रि मोनगोन BTC एरियायाव। बेयो लाइमोनफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां आरो जोंनि BTR गभर्नमेन्टआ फैगौ 16 तारिखनिफ्राय जानुवारिनि 100% इ अफिसा सोलिसिगोन। बेवहाय डिजिटाइज एबा अफिस इन्टारनेटजों अफिसा फुल्लि सोलिसिगोन आरो बेजों लोगोसे मागो दमासिनिफ्राय जोङो माखासे गोदान प्रजेक्टफोर लन्च खालामनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ।